खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ भेटेरिनारि बिफानाव डाक्टारनि आंखाल, कक्राझाराव डाबल मार्डार, बिजामादैनि आखायाव बिमा आरो फिसाजोनि जिउ खहा। लामदिं आरो सगलियायाव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे साब्रै ड्राग्स फालांगिरि हमदों। खुन्दिल दैमायाव गबनानै सानै फरायसानि जिउ खहा आरो सानैया गोमानानै दङ। सार्च अपारेशन खालामनो थांनाय सानै एसडिआरएफ जवाना दैयाव गबोदों, सासेया गोब्राब हालोदाव दङ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गिख्रंथाव दैबानायाव लाख लाख सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनारफोराबो जेंनायाव गोग्लैदों। देग्लायनि दैबानायाव मा 1295 मोसौफोरा बुखारलांदों। देग्लायनि दैबानायाव मोसौ आरो जिब जुनार थैनायनि गुबै जाहोना रायजोनि भेटेरिनारि बिफानाव डाक्टारनि आंखाल। दैबानायाव गोग्लैनाय आरो दैबानानि उनाव बेमार जानाय मोसौफोरखौ जोथोन लानो आरो फाहामथाय होनो थाखाय भेटेरिनारि बिफानाव थोजासे डक्टर आरो मावफारियाफोर गैयिनि थाखायनो बे थासारिया फैदों। रिपर्ट बायदिब्ला बे समाव रायजोनि भेटेरिनारि बिफानाव 106 डक्टरनि मासिया लांदां जानानै दङ। बेल' नङा, इमारजेन्सिनि थासारिया भेटेरिनारि बिफानखौ नोरजिया खालामदों। रायजोनि मोन 35 जिल्लायाव गासै सा 16 डक्टरफोर दङ। जयेन्ट डाइरेक्टरनि मोन 10 मासिनि गेजेराव मोन 9आनो लांदां। बेजों लोगोसे गुबुन गुबुन मासिफोराबो लांदां जानानै दङ। भेटेरिनारि बिफानाव सिगांनिफ्राय 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोरनि आंखाल। भेटेरिनारि बिफाननि खान्थि बायदियै 5000 मोसौनि थाखाय सासे डक्टर थानांगौ। नाथाय आसामाव मा 19138 मोसौफोरनि हेंथायै सासेल' डक्टर दङ। बेबादि गोब्राब जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खोथा होदों जुनार फिसिनाय बिफाननि मन्त्रि अतुल बराया। बेजों लोगोसे दैबानायाव थैनाय मोसौ आरो जिब जुनारफोरनि खारिथि लाहार फाहार खालामनो थाखाय मन्त्रि अतुल बराया जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन हरदों। गोजोननि नोगोर कक्राझाराव फिन बुथारनाय जाथाय। बे खेबाव कक्राझाराव जादों डाबल मार्डार। नखरसेनिनो सानै आइजोखौ बुथारदों बिजामादैया। बिजामादैया गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों बिमा फिसाजो सानैखौबो। दिनै फुंनि 5:30 रिंगायाव कक्राझार नोगोरनि सान्थि नोगोराव वार्ड नं 3 आव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। नखरारि दाङाबाजिनि थाखायनो बे बुथारनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि जिउ गोमानाय बिमा आरो फिसाजोखौ कल्पना मल्लिक 58 बोसोर आरो दीपशिका मल्लिक 35 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। मानब साहा मुंनि दुथां बिजामादैनि आखायाव जिउ गोमादों कल्पना मल्लिक आरो दीपशिका मल्लिकआ। मिथिनो हानाय बायदिब्ला मानब साहाया कल्पना मल्लिकनि बिजामादै आरो दीपशिकानि बिगुमै। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला मानब साहाया कल्पना मल्लिकनि देरसिन फिसाजोनि फिसायमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव गारलायनाय जाबायमोन। नाथाय नागारलायनायनि उनावनो सिगांनि बिसिखौ लाफिननो नाजाबाय थादोंमोन मानब साहाया। मानबनि लुबैनायखौ फेलें खालामदोंमोन बिखुनजो आरो बिबोनाङाबो। जोबनायाव बेनिनो खिथेर महरै मानब साहाया बिखुनजो आरो बिबोनांनि जिउखौनो फोजोबदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला जुलिनि उनावबो मानब साहाया गुबुन आइजोजों सोमोन्दो लाखिदोंमोन। जाउनाव बिसिया मानबखौ नागारनानै न'आव फैफिनदोंमोन। ओरैहाय बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि उनाव दुथां मानब साहाया जाथायसालिनिफ्राय खारखुमा लाङो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै सानैबो बिमा फिसा गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो आरो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखुमानानै दङ मानब साहाया। लामदिं आरपिएफआ गोख्रों सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। आरपिएफनि सिपिडिएसनि हानजाया हजाय स्टेशननिफ्राय लामदिं स्टेशनसिम 15818
नम्बरनि आप डनिपल रेलगारियाव सिग्रोमनानै साथाम ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे मोन 16 कन्टेनाराव गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय साथाम ड्राग्स फालांगिरिखौ सन्तोष दास, सुब्रत दे आरो गपाल पण्डित होननानै आरपिएफआ सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय धुबुरी जिल्लानि सागलियाआवबो पुलिसआ गोबांथार बिबांनि निसा गोनां बेसादजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। गलकागन्जनि सार्कल इन्सपेक्टर रातुल हालयनि दैदेननायाव एसआइ हिरकज्योति दास आरो पुलिसनि मोनसे हानजाया बुधबारखालि सागलिया प्रथम खन्ड गामियाव मोहम्मद हुसेन आली शेखनि फिसाज्ला आजाल हुसेननि न'आव अपारेशन खालामनानै मोन 18 कन्टेनाराव ब्राउन सुगारखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि बे अपारेशनाव पुलिसआ आजाल हुसेनखौबो एरेस्ट खालामदों आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। तिनिसुकिया जिल्ला सदियानि खुन्दिल दैमायाव गबनानै सानै फरायसाया जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सानै फरायसाया गोमानानै दङ। बुधबारखालि जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला तिनिसुकियानि भलगाम गामिनि खुन्दिल दैमानि दैयाव दुगैनो ओंखारदों उन्दै बैसोनि फरायसाफोरा। बे समावनो फरायसाफोरा दैमानि दैयाव गबयो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा जाथायसालियाव थांना दैयाव बारसोमनानै फरायसाफोरखौ नागिरो आरो सानै फरायसानि गोथै सहखौ बोखांनो हायो। नाथाय गुबुन सानैखौ बे खौरांखौ सुजुनाय समहालागै नागिरनानै मोनाखैमोन। बबेखानि खुन्दिल दैमायाव गबनानै जिउ गोमानाय सानै लाइमोनफोरखौ भास्कर पट्टाराय 15 बोसोर आरो अमित छेत्री 15 बोसोर होननानै सिनायथिदों। ओरैहाय गोमानानै थानाय सानै फरायसाखौ बिबेक छेत्री 15 बोसोर आरो राम पट्टाराय 15 बोसोर होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जायगानि सुबुंफोरजों लोगोसे एसडीआरएफ बिफाननि टीमाबो खुन्दिल दैमायाव ओंखारनानै गोमानाय गुबुन सानै फरायसाखौ नागिरनानै सार्च अपारेशन खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला सा 6 फरायसाफोरा खुन्दिल दैमानि रुगुङाव पार्टी खालामहैदोंमोन। पार्टी खालामखांनानै साब्रै फरायसाया दैमानि दैयाव दुगैनो ओंखारदोंमोन आरो दैमानि दैयाव ओंखारनाय लोगो लोगो साब्रै फरायसाफोरा गादलिननानै दैयाव गलाङो आरो गोमायो। नाथाय गुबुन सानैया दैयाव ओंखाराखैमोन। तिनिसुकिया जिल्लानि सदियानि खुन्दिल दैमायाव गबनानै गोमानाय सानै फरायसाखौ नागिरनानै सार्च अपारेशन खालामबाय थानाय समावनो सानै एसडीआरएफ जवाना दैयाव गबदों। सार्च अपारेशनाव बाहायनाय नावाव हरखाब जेंना नुजानायनि एसडीआरएफनि सानै जवाना दैयाव गोग्लैलांदों। नाथाय सम थानायावनो एसडीआरएफ बिफाननिनो गुबुन जवानफोरा बै सानै जवानखौ बोखांनानै रैखा खालामनो हायो। नाथाय कुशल हाजरिका मुंनि जवानखौ गोब्राब हालोदाव सदियानि सिभिल हस्पिटालाव थिसननो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि बेलासियाव सदियानि भलगाम गामिनि साब्रै फरायसाफोरा खुन्दिल दैमायाव गबनानै गोमादोंमोन। उननि समाव जायगानि सुबुंफोरा सानै फरायसानि गोथै सहखौ बोखांदों। नाथाय गुबुन सानैखौ नागिरना मोनाखैमोन। बेनिखायनो दिनै फुंनिफ्रायनो एसडीआरएफनि जवानफोरा नागिरनानै सार्च अपारेशन खालामदोंमोन। बे समावनो एसडीआरएफनि सानै जवाना खुन्दिल दैमानि दैयाव गबदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।